बोहैथि नभेम्बर दाननि 17 खालाराव जोंनि क'क्राझार जायखौ जों गोजोननि सोहोर सिटि अफ पिस होननानै बुंदों गिबि खेबनि थाखाय भारत नाङारि मोनसे एनसिसि नि हाफ माराथन बेहाय बादायलायनाय खुंनाय जादों। दासिम 1,000निबो बांसिन सारा भारतनिफ्राय एनसिसि केडार बिथांमोना बे माराथनाव खारनो थाखाय बाहागो लाफैदों। आरो बे माराथनखौ मोनथाम केटेगरि खालामनाय जादों थाखो राननाय जादों 22 किल'मिटार 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार बे मोनथाम केटेगरिनि बा मोनथाम थाखोनि बे खारनाय बादायलायनायखौ बे क'क्राझार नैबे साइन्स सेन्टारनिफ्रायनो जोङो जागायनो नागिरदों आरो बियो जोंनि क'क्राझारल' नङा जोंनि लवार आसाम एबा जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे गोजोननि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआराव बेबायदि माब्लाबाबो हाबाफारि जोङो लानो हायाखैमोन बियो गिबि खेब आरो अल इण्डियानिफ्राय जायफोर एनसिसि नि केडार्सफोर फैगोन बा केडेट्सफोर फैनानै बे खारनायाव बाहागो लाफैगोन बिथांमोना क'क्राझारनि सोमोन्दै मोनथिनानै थांगोन आरो जोंनि बे क'क्राझारनि बा जोंनि बिटिआर ओनसोलनि जि फोरमायथिनाय बा पाब्लिसिटि बियो मास लेभेल गुवार लेभेलाव जाहैगोन बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बेयाव मोननै जों टिम लादों रान उइथ केडेटस रान फर पिस बे टिमखौ लानानै बे माराथन खारनायखौ जोङो खुंनाय जादों आरो गोजोनथाव बाथ्राबाव जायफोर बे माराथन खारनायाव बाहागो लागोन बिथांमोना गावनि मुंसायखौ लिरगोन जे बिथांमोना ड्राग्स बा बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बिथांमोना खालामा बेबायदि मोनसे सदबांसा लानाय बिथांमोना गावनि मुंसायखौ लिरगोन आरो बियो जोंनि भारतबर्सनि आजादिनि अमृतकालनि लाइमोन बिनि मोनसे गोग्गो समाज दानायनि मोनसे बियो हाबाफारि दा बेखायनो खावलायगोन जायफ्रा बे खारनायाव बाहागो लानो साननानै दङ बिथांमोना दिनै गाबोननि गेजेरावबो रेजिसट्रेसन खालामनो हायो आरो बिथाङा फैनानै बाहागो लाफैनो हायो आरो जायफोर जोंनि थुलुंगागिरि अनसायगिरि आरो जोंनि गागि सुबुं बिथांमोनाबो बे बादायलायनायाव जाफुंसार होनो थाखाय जाहाथे बाहागो लाफैयो आं खावलायदों आरो बे माराथन खारनायखौ जोङो बेखेवनो थाखाय आसामनि दानि गेलेमु बिफाननि मन्त्रि नन्दिता ग्रिवाल बिथां बायदिखौ जों हांख्रायनाय जादों बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुसुर प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन लोगोसे जोंनि बिटिआरनि गासैबो एमएमसिएल एमएलए एमपि आरो जों मन्त्रि लोगोसे बे ओनसोलनि जोंनि जि स्टेक हल्डार्सफोर दङ बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जाहैदों आरो बे हाबाफारिखौ जाहाथे जोङो मोजाङै जाफुंनो हायो बेनि थाखाय जोंनि लकेल अर्गेनाइजेसन कमिटि दादों जोंनि क'क्राझारनि मानगोनां डिसि बिथांखौ लाफानानै आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि लोगोसे गासैबो बिफाननि मावफुं बा मावख'गिरि बिथांमोनखौ जों बे हाबाफारियाव बाहायनाय जादों दा बेखायनो आं खावलायहरगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि मुङा जाहाथे गोजौ थाङो